खुलुमबाय लोगोफोर मानसिया बुङोना लुबानो पाप आरो पापानो मृत्यु होननानै थिग बिदिनो सासे बिनोद होननाय सासे मानसि दंमोन बिनि हिनजावा बिजों जाबायदि माने धोखा खालामदों जाबायदि बिखौ माने खस्थ' होदों बे बाथ्राखौ मिथिनानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन आरो गासै बाथ्राखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलां सासे बिनोद होननाय मानसि दंमोन आरो बियो गावनि हिनजावजों खोब रुजु-रुमु संसारखौ जालांगासिनो दंमोन नाथाय सानसे ओरैबायदि सम फैयो जेराव बे बिनोद होननाया खोब थाखानि अभाब जायो आरो बै थाखानि अभाब जानाय समावनो बै हिनजावा गुबुन सासे सेंग्राजों गोसो थोलायनानै बै बिनोदखौ गारनानै बियो खारखुमा लांनायसै आरो बेफोरबायदि जाथाय जोंनि आसामावबो जोंनि बर'फोराबो गोबां जागासिनो दङ दा जों खोनानो मोनगासिनो थायो आरो गोबांफोरानो थिग बे स्टोरी बायदिनो गुबुन जायगायाव फानहर जायो बा उनाव होखारना हरजाफिनो बेफोरबायदि जोङो खोनानो मोनगासिनो थायो आरो थिग बिदिनो बेबो एकदम रियेल स्टोरी नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरो बे खारखुमा लांनायनि उनाव बे बिनोदा सानो जे जिहेतु खारखुमा लांबायानो आरो बिखौ आङो पुलिस केस होनानै बा नागिरनानै लाबोफिनबाबो दे बियो आंजों थागोन बिनि कुनु ग्यारान्टि गैया गतिके बाद दोन जेराव थाङो थांथो बियो पुलिस केस होबाबो बा नागिरनानै लाना फैफिनबाबो आंजों जि थागोन बिनि कुनु ग्यारान्टि गैया गतिके बियो जेराव थाङो थांथोसै आङो आंनि जिबनखौ मोजां खालामनांगो बिदि साननानै बियो गावनि न'निफ्राय दिल्लीयाव थाङो दिल्लीयाव थांनानै खोब खस्थ' खालामो खोब खामानि मावनानै किसु फैसा एसे माने बेलेन्स बानायनानै बियो न'आव फैफिनो न'आव माने लखनौआवमोन न'आ आरो बै लखनौआव फैनानै बियो गंसे कार बायो आरो बै कारखौ बियो जि आजिखालि अला अनलाइनाव कार सालायो बै अलायाव होनानै होयो होनायनि उनाव बिनिफ्राय माने मासे ना फैसा मोजां फैसा माने फैग्रा जाबाय आरो बिदिनो बियो बै लखनौआव गंसे न'बो बायो आरो बे घटनाया बैदि आङो नोंथांमोनखौ बुंनाय बायदि जे 15 दिल्लीयाव थांनानै फैनानै गारि गंसे बायनाय बे समखिनिया प्राय 15 बोसोर बे मानसिनो नांदोंमोन बेखिनि माने गावनि जि सिगांनि धार धुपार गासैखौबो मारिनानै बिनि उनाव बे कार बायनाय बेखिनिनि गेजेरनि टाइमा जाबाय 15 बोसोर आरो बै 15 बोसोराव बियो गावनि हिनजावखौ सानसेबो लोगो मोनाखै सानसेबो जेरावबो नुवाखै दानि खोथाया जाबाय सानसेखालि बै बिनोदजों आरो बिनि सासे लोगोबाव सानैबो मोनसे सहराव थाङोमोन माबा मोनसे खामानियाव आरो फैनायाव एसे गोबाव जायो गोबाव जानायाव बिसोर सानबाय जे दिनै हटेलावनो थानोसै बेयावनो जानाय लोंनायबो मोनगोन आरो बेयावनो थाखागोन बा थानानै गाबोन फुङाव जोङो ओंखारलांगोन बिदि साननानै बै लोगोआ लाना थांबाय बिखौ हटेलाव बिनोदखौ आरो सानैबो बिदिनो हटेलाव थांनानै बै लोगोआ एसे माने बेलेग मुडआव दंमोन आरो बियो बुंबाय जे बे हटेलाव हिनजावफोर सिख्लाफोरबो मोनो दिनै जिहेतु जों फैबायानो गतिके एन्जय खालामलांनि दसे बिदि बुंनानै बै मेनेजारनि सिगाङाव खोन्थाहैबाय जे ओरै बाथ्रा जोंनो दोङोबाथाय सासे हिनजाव मानसि सिख्ला गथ'खासे नांगौमोन बिदि बुंना मेनेजारा बुंबाय आधा घन्टा नांगोन आधा घन्टा उनाव नोंथांमोननि रुमाव मोनहैगोन नोंथांमोना दसे रुमावनो थाथ' आङो फन हरनि आरो बिदि बुंनानै बै लोगोजों बै बिनोदजों सानैबो सेरेब लोंगासिनो दंमोन बै न'आव जनानै आरो गावसोरनि जि लाइफनि बाथ्राफोरखौ रायलायबायदोंमोन मा खालामगोन मा मागोन बिदिनो आरो आधा घन्टासो उनाव फटनो बिसोरनि रुमनि दरजाया माने खासे बाहेरनिफ्राय सोरबा नारहरो आरो नारहरनाय लोगो लोगो सानैबो नाहरबाथाय नुबाय जे बै बिनोदनि हिनजावसो आरो बै हिनजावाबो दरजाखौ खेंनानै जेब्ला नुयो जे गावनि हौवा आरो बिनि लोगो सानैबो सेरेब लोंगासिनो दङ लोगो बैयो माने दरजाखौ फांजोबफिनोमोन
नाथाय बे बिनोदा खारलांनानै दरजाखौ हमथाहैयो आरो हमथाहैनानै नायबाथाय माने गावनि हिनजावमार फार्स्टआव बियो एसे सन्देह जादोंमोन नोंगोना नोङा मा खोन्था मा बाथ्रा आरो बे बिनोदा बुजिनो माने बाखि गैलिया जे मानो बै न'आव फैदो मानो बै रुमाव हाबफैदो बियो आरो बेखौ सिङाव लिंबोयो लिंबोनानै सोंबाय मानो माबोरै नों बिदि जाखो आंथ' सानदोंमोन नों खोब रुजु रुमु संसार जागासिनो दोङो नों आंनिख्रुइबो खोब माने सुगाव दोङो आरो बेनिखायनो आं नोंखौ नागिरनोबो सानाखै बा आङो लाबोफिननोबो सानासै नाथाय नोंनि बेफोरबायदि माबोरै जाखो बिनि उनाव बियो बिनि हिनजावा खोब माने गाबबाय आरो हिनजावफोरनि मोनसे स्वभाब नोंथांमोना मिथिगो बिसोरो जेब्ला गावनि साननाय मथे गावसोरनि खामानिया जालांबाय थायोना खोब माने ग्ला ग्ला मिनिगोन बिसोरो एकदम बिसोरनि रखम खुसि बिसोरनि रखम माने रानि रखम मिनिनानै खोन्थिगोन नोंथांमोननि सिगाङाव आरो जेब्लानो बिसोरो गावसोरनि खामानियाव माने गोरोन्थि जायो गावसोरनि खामानि जि सानदोंमोन बिदि जाफुङासै अब्लानो बिसोरो गाबनानै नोंथांनि गोसोखौ माने मुहिनो नागिरो आरो थिग बिदिनो बे हिनजावाबो खालामनायसै गावहा गावनि खोथा गासै बाथ्राफोरखौ बे बिनोदनि सिगाङाव बुंबाय जे आङो थांदोंमोन थांनानै मात्र हप्तासेल' बियो आंखौ लाखियो आरो हप्तासे उनावनो हप्तासेखौ एन्जय खालामनानै बिनि उनाव बियो आंखौ गंसे माबानि लखनौनि रेन्दिखानायाव आंखौ फानहरो नाथाय बैयाव थांनाय लोगो लोगो आंहा मोनसे बेराम जानो हायो खालि गुजुबाय थानाय बेराम जायो आरो बिदि गुजुख्रेबबाय थानायखायनो मानसिफोरा माने गिनानै आंनि खाथियाव थाङा जालाङो आरो आंखौ बै माबानिफ्राय होखारनाबो हरो दिहुनना हरो आरो बुङो जे बेयाव फैफिननांला मानोना नोंखौ लाखिनानै आंहा जेबो खामाय गैया खालि जागारबायल' दङ आरो बिनि उनाव आङो फैनानै दा बाहेराव बिदि हटेल मालिकफोरजों रायज्लायखानाय दोङो आरो बिदिनो हटेल गिदिंबाय थायो बेजों एसे रां मोनो आरो रां मोननानै आं दा बेयावनो भारा न'आव थायो खुनु मथै जायै लोङै दोङो आरो बे बाथ्राखौ खोनानानै बिनि जि लोगो दंमोन बिनोदनि लोगोआ एरायनानै थांखायो मानोना बिसोर सानैबो सिगांनो हौवा हिनजावखा आरो हौवाया जेमानबाबो हिनजावा जेमानानो गाज्रि जाथो सोरबा गुबुन हौवाजों नायनो हाखाया आरो बिनि थाखायनो बिसोर सानैबो हरसेया बै रुमाव थायो आरो अखानायै फुङाव बियो हिनजावखौ बुङो जे नोंखौ आङो मा हिसाबै फोथायनो नोंखौ जे आङो मोनसे चान्स होबाथाय नोङो माने मोजां जागोन बा नोङो आंजोंनो थाफिनगोन कि थिग नोङो आंनिख्रुइ आरो उनाव सासे मोजांसिन मोनबा नोङो बेजोंनो थांगोन खोमा गतिके नोंखौ आङो बेफोरबायदि चान्स होनो हाया आरो बिदि बुंनायाव हिनजावा खोब गाबबाय बिनि आथिं आखाइ माने हमनानै गाबनानै बुंबाय जे नङा आङो नोंखौ आरो जिबनाव बेफोरबायदि खालामब्ला आङो आंनि गोरोन्थिखौ आङो बुजिना मोनदो आं मिथिदो गतिके आंखौ नोङो एबार खनसेखौल' निमाहा हो आङो जिबनाव नोंजों बेफोरबायदि खालामला आरो बेफोरबायदि गोबां गाबलु खुसु खालामनायाव बे हिनजावखौ बिनोदा लानानै थाङो गावनि न'आव दोनहैयो आरो दोननानै बिदिनो बोसोरथामसो उनाव सासे फिसालाबो जोनोम जायो बिसा आरो जि बिनि गारिमोन अलायाव बेफोरबायदि गारि गंब्रै गंबा जाबाय दाना खोब रुजु रुमु संसार जागासिनो दोङो नाथाय बेथ' भाग्यनि बाथ्रा बे हिनजावादि बे हौवाखौनो मोनफिननो नागिरनानै नाथाय गोबां हिनजावफोरा ना हौवाखौ मोनगोन ना माने जाय गारनानै थाङो बै हौवाखौ मोनगोन रावखौबो मोना आरो उनाव माने बिनि जिबना ओरैबायदि खस्थ' थांनो गोनां जायो ओरैबायदि माने नस्थ' जालाङो बिनि थाखायनो साबधान थानाया मोजां जायजोंबो माने बेफोरबायदि खारनोनो नाङा एक्सुवेलि रावखौबो निजेनि हौवाखौ गारनानै जेब्लाबो खारनायनि सिन्था दा खालाम नाथाय सोरबाफोर खारदोंबाबो खोब साबधानै खार मानोना रावनिबो गोसोनि सिङाव माने हाबनानै नोंथाङा माने बुजिना मोननो आजिखालि जे बियो गोसो सिङाव मा सानबाय दङ मानोना नोंनि बै हिनजावनि गोसोखौनो बै हौवाया साननानै मोना निजेनि हौवायानो इमान माने बिसोरो एनि टाइम ज' थाफानाय हौवायानो साननानै मोना जे हिनजावा माबोरै थगायनानै गालाङो गतिके हौवाफोराबो बिदि दोङो जे किसुमाना
बेफोरबायदि माने गाज्रि माबा साननाय जे लाना थांनानै गुबुन जायगायाव फानहरनाय बा लाना थांनानै माबा सहराव ओरैनो हेगारना गारना फैनाय बेफोरबायदि गोबां मानसियानो गोबां माबा सानगासिनो थायो। बिनि थाखायनो साबधान। भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव। गोजोन्थों।